बेन्चआव BPFनि जाहाथे अबिराम नार्जारि बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन? आदार अबिराम नार्जारिया आंनि सिनियर, आंनि बिदा। आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिकआव मावबाय थानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टमोन। फैनानै बिथाङा जोंनि हान्जा BPPFनि आफादगिरिमोन आरो जोङो जेब्लायबो बिथांखौ जोंनि BPPFनिफ्राय गोदो BPF दा EPPL दा बे हान्जानि जोङो बेखौ बयनिफ्रायबो गोजौसिन मासिनि दैदेनगिरि होननानै जों मानिबोदोंमोन। माबा खारनाव बिथाङा जोंनि हान्जानिफ्राय BPF हान्जायाव थांदों। थेवब्लाबो बिदा फंबायनि सोमोन्दोआ दङ। जोङो बिदा फंबाय आदार अबिराम नार्जारिखौ मानिनानैनो बिथांखौ खुलुमहरनानै जों बिदा फंबाय सानैजों मोनसे मोजां एटमस्फियाराव मोजां मोनसे आबहावायाव दतमायाव जों बिसायख'थिखौ गेलेगोन। आदार अबिराम नार्जारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। बिथांनाव अल द बेस्ट आं जासिहरबाय आरो जों सानैजों बिदा फंबाय आदार अबिराम नार्जारि आं दतमानि बिसायख'थिखौ जों जोबोद मोजां थासारियाव गेलेगोन होननानै आं मिजिंथियो। UPPLनि आगुनि जितु MLA भुपेन बर' बिथाङा दोलोनिफ्राय टिकेट मोननायनि थाखाय रिजाइनेसन होबाय आरो BPF दोलोआव हाबनायनि इसारा